खापांनि ताखुकते बुखुक सं जों दिनै बेलायखेनो खा खामजाक सिमि कक त्रिपुरा ओ सामुं तांनाय कक त्रिपुरा नि जत कक्तमा थंनाय कक्तमा सनामनाय कक्तमा कम थेंनाय कक्तमा तिसै तुबनाय रक्सिमिया जत चिनि कक त्रिपुरा ओ सामुं तांनाय ते कक त्रिपुरा न चाजाकनाय रनो खबुई कक भरक मीडिया रक न चाजाकनाय रक वाहायनो दिनै बेलायखेनो जों खा खामलायजाक कक्तमा के हाय चिनि कक भरक मीडिया नि खरकसा ताखुक दिनै बेलायखेनो किरिमा संसाखे बुजाखा बेलायखेनो वानामा संसा बुजाखा बेलायखेनो खायरकमा संसाखे बुजाखा बुथारना नायजाखा बनि बुमुं मुखा प्रेमानंद त्रिपुरा बुफानि बुमुं रतनमणि त्रिपुरा कामी केनिनि लुदुआ कामी साब्रुमनि लुदुआ कामी बनि पारा कांतिराम पारा लुदुआ साब्रुम त्रिपुरानि नरक जतन साइमानो थांनाय 13 तारिख सालमारिनि सिमिनो सालथां लुदुआ कामी एडिसि विलेज सालथां लुआ एडिसि विलेज साब्रुम रुपाइश्वरी ब्लक नि बिसिङो 500 नि 7 गोबां 460 नुखुंनि तिप्रा सारकनो आ जागावो वाक फार्म खायनानि हनै आ जागावो स्पेशल इंडस्ट्री जोन खायनानि हनै एबा निनि सोलार प्लांट खायनानि हनै आरनि तिप्रा सारो सिरि सिथिनि सिमि तंगै फैनाय तिप्रा सानो आरनि कोतुलि थांदेनि नोटिस रिमानो ब कक्तमा रहरि तंमानि कक बरक मीडिया रकनो ब चिनि कक बरक टीवी चैनल स्रां जाति टीवी चैनल नि खरकसा रिपोर्टर स्टाफ रिपोर्टर साब्रुमनि ब कक्तमा रहर तंमानि फिया जोंनो बाहायनो नांगौै तंमानि जराव जों जनो बाहायनो ओ पार्टी मंगनति सालथां लुदुआनि पार्टी मंगनति जनो बाहायनो सालसा सालनै कक्तमा ताइबो कतरखि पिरजाना बागै जनो बाहायनो फुटेज रहरि न्यूज रहरि चुबाय तंमानि फियाबा तिनि फुंगो हायनो हाय गुबुननि दफानि लोकरक आरो थाङै सिक्रि सग्रा खायनानि बागै आ कामिओ 25-20 ता बाइक लांलाय थाङै आमचाइनि लोकरकनो कोतुलि थांदि आमचाइनि लोकरकनो अरते मा तंलै हनि साखलायना थांफोर ब आबनो कक्तमा थुमनानि हनि नायमानि आबनि सिगांगो ब नायखो सम जागि तंमानि अर साबो कक बर कक्तमा थुमनाय रकनो अबायके कक्तमा रहरनि ब नायसम जागि तंमानि जों कक्तमा साइमाननि दाखुते बगसं हे तिनि आचुमसानो अबायके ब कक्तमा थुमै तंफोर बनो 20-25 बुखुं बाइक भाई बनो लाहार कासय बनो बुखा थैतिखे बुखा बनो बनि कैमरा सबाई रिजाखा बनि खल जावा पकेट जत मानै तंमारो सेगिना जाखा ताबो बेलायखेनो सा खामियाङै चिनिता खु प्रेमानंद त्रिपुरा ताबो साब्रुमनि साकनाय नगो साब्रुम हस्पिटल कलाइजाक जों तिनि बेलायखेनो खाखामो ताकुते बुखुकसं जों तिनि आबनो बागै कक त्रिपुरा जों तिनि त्रिं पालायलिया हनै जों खाचं लायखा जों तिनि तंथगलिया हनै खाचं लायखा जों कुनु जागाव तिनि त्रिं न जों आसु थाङै साकबाय थाङै जों तंथगलिया हनै जों तिनि सिरिं आसुगै खारवाय जों बेलायखेनो खा खामे आसगलाय मा तंलाय तामहैबा चिनि ताखु खरकसा चिनि तांसं चिनि नुकसं हदानि बागै सामुं तांनाय खरकसा तिनि सप्रब जागै बेलायखेनो सागदेरा जाग ताखुते बुखु सं जों तेकेसे कक्तमा साइमान माने के बेलायखेनो जों खारवायो जों कक बरक मीडिया व सामुं तां तंनाय रक जों केबो गोबां रां माने सामुं ताङै तंया एकदम थक चा बाया नंबाय आङै सामुं ताङै तंया जों किसी हायनो से थांद्रब हायनो दालिबो नंद्रब हायनो माइ खबसा चाद्रब बायसे जों तंलाय जाव जेनि मुं साकरै जों अबायके कैमरामैन रिपोर्टर नि सामुं तांनाय रकनो जों मुं सारिमैया स्रां जाति बरिमैया कक त्रिपुरा बरिमैया गुबुनते कक बर मीडिया रो बाहायनो जों आस गोबां बय रांरि मान माहेके जों रांरि मानिया फियाबा जों दफा हदानि बागै सामुं तांजाजाव दफा हदानो जों ताबक जराव ताम पातिउ दं चिनि दफानि हदानि कग्रगनो बुइनो खनारिनानि चिनि खासामारनो बुइनो खनारिनानि चिनि दुख बिरमान जोंजालनो बुइनो खनारिनानि बुइनि कक्तमा काहामरनो चिनि दफानि लोकरगनो खनारिनानि
अबहायके जों सामुं ताङै दं ताखुते बुखुक सं फिया जों मुंसा और चिनि मानमारि करिखेनो जों दाफन दफा हदाना हामजागै सामुं ताङै दं फियाबा जों कक्तमा साइमां खातिनि ताखुक प्रेमानन्द जे फुरो बुजागै दं गोबां मातिफ्रा सारक सामो बासाय दं नायलाय दं फिया बासुक आरो गुबुननि दफाबाय 10 बाय बुजागै दं हिसे केबो खरकसा तिनतिफ्रा सारक बना थाङै चुबानाय करे कासनाय करे बनो मोथाङै तु बनाय करे माने जों बेलायखेनो कक्तमा माने खा खामका ताखुकते बुखुक सं कक बरक मीडिया रक नरकनि बागै से जों बाचाव जिनि आगे गोबां मा लोक आदं रक कमाय थांका मन्त्री मिनिस्टार कमाय थांका सिनेनुनाय कमाय थांका फिया बरकनि दूरदृष्टि जों आबनक वा कचाल वान समु करिनि बागनि तिप्रा सतफा सु ताबो कलुकजा अबहाय मीडिया कक बरक मीडिया एबा कक्तमा बलाय कक बरकनि पत्रिका रक ताबनि सेपेन 10 बছর 20 বছর 30 বছরनि सेपे सकां जुदि आचायै जों ताबो कक बरक टीवी चैनल रक अबहायकि कक पिरलाय दंमाहाय आफ्रो जुदि कांसा कक बरक पत्रिका फानो जुदि पिरलाय दंमाखाके चिनि दफा से बिरमान बांग्ला खामो जों थानचा तैबो सकां जों थानचां मां खामो जों तैबो सकां कक बाक्सा आंलाय मां खामो खुक बाक्सा आंलाय मां खामो ताबो खान जों माया माने कारण के जों कक बाय कक सुलाय मैया निंबाय आं कक सुहरलायनि चिनि मीडियम करे मीडिया करे नि बागै जों आसक जों जाल आसाय दं माने फिया जों ताबो फायखा इलेक्ट्रॉनिक्स मीडिया तो बई ताबो सोशल मीडिया तो बई ताबो रिवोल्यूशन साइंस एंड टेक्नोलॉजी रिवोल्यूशन नि लगे लगे जों हाफाय माने यागोलो ताबो केसिसा जों लोकरंनो सिसारि मांखा लोकरंनो ससाय मांखा लोकरंनो थानसानि लामा जों तरक तरक बायके फनो बिमान आबनो सातियावै दङ दफा हदानि दंमुनो सलायनान बागै चिनि दफानो मोथांना बागै चिनि दफानि लोकरंनो चुबाना बागै नरक आ तंमुंगो जों आसो कष्टके हर साल थुयाके बसुक रिक्स नावै सामुं तां तंग थानायसे नरकनि बसकांगो बुजागै दंगैसे नरकनि बसकांगो तगजागै दंगसे नरक किसापन चुबाया कासया बुजागै दंनाय न तांबागै बुजागनै गुबुननि दफानो कासनानि नरक कासया लासिउ किरुइ दंखाके चिनि दफा बाहायके थांनाय चिनि दफा बाहायके सकांनाय ताखुते बखुक सं बेलायखेनो बखारवायो बेलायखेनो खारवायो दफा हदानि बागै जों सामुं ताङै दं बय सामुं तांमाहायनो जोंबो तांलाय जाव कक बरक मीडियानि बखाते गणतन्त्रनि काइब्रै याथेकनि बिसय काइसा याथेकतै आमर बागैनो दिनैनो अपाति मंनो जों बेलायखे कन्डेम खायका जों बेलायखे जलेखा जों बेलायखे खानांखा ताखुते बुखुक सं आबानि बागै जों सिमि कक त्रिपुराया कक बरक ऑल त्रिपुरा कक बरक मीडिया फोरम नि फासिंतिबो जों अबनो बेलायखि सिनिं जाखा जों अबनो कन्डेम खायो अबहायके कक बरक मीडिया नि साकावो याक्ति सानाय रग्न कराक नि सेबे कराक माजारनाय चिनि तिप्रासा दफा बाहायनो कराक माजारनाय नि कक साबलायथुन थिनांगताय हाफांनि फासिंबो जों कयो अबहायके चिनि साकाव याक्ति सानाय कक बरक मीडिया नि साकाव याक्ति सानाय रग्न कराक रमुई कराक माजरा रिनानि बागै जों साननाय जों सानै दङ ताखुकते बुखुक सं ऑल त्रिपुरा कक बरक मीडिया फोरम नि फासिंतै इंगे ताखुकते बुखुक सं अबनो कयो जों मुंसा चुबा ताबो फानो जों आसो रां पैसा चालायाखो आसोबनो हामलायाखो आजाराव अमहायके कैमरा सबाय जागो साक देरारै बुजागो ओ ताखुक प्रेमानंदन जेसुक मानो तिप्रा सारक अबहायके चिनि कक बरक मीडिया नि आदं रक जुदि सप्रब जागै तंके बुजागै तंके साक हामियां तंके डाक्ति न बनो ताइबो खाबा चारिनानि बनो चुबानानि बनो बेबा फासिंनो चुबानानि बागै कक बरक मीडिया फोरम नि पिसिंति आं अजामा अंगै नरंनि थानि आं कयमु याफारो तिनि बय हहम ददरखे त्रिं पालायलाय दङ हहम ददरखे तंथगलाय दङ फिया चिनि तिनि तंथगनानि जरा करै जों बेलायखेनो खा सालाय वानालाय वान सगलाय दं ताखुकते बुखुक सं नरकनो बेलायखेनो हामबाय फिया चिनि ताखुक प्रेमानंदन नरक बाहायकि चुबायमान जों आसुक याकबाय जों आसुक चुबायमे एफनो जों लोकरंनि थानि कयो तामखेबा जों हदा तै दफानि बागै सामुं तां तंबाबा अबाके केबो चिनि कक बरक मीडियानि जुदि केबो ऑल त्रिपुरा कक बरक मीडिया फोरमनि कुनु आदं
যদি অমাহিকে বু জাগো তক জাগো বনি ক্যামেরা র সবাই জাগো কে দফা হদা আবনি বারজা না নাংথন চুবা নাংথন নে আং চিনি তিপ্রাসা লোকরকনো কইনাই তামনি বাচুং নরকনি বাগै সামুং তাङै tong তাই হাফাং ফাইজों তি वाहायनो चुबा चुरिनायनि बागै नरक हाफां न प्रेसार मारिनाय आबन वाहायनो जों चुबा सुसानो ताखुते बुखोसं नाय तंमानि बागै नरक बेलायखेना हामबाय फाइजि जों बनो बाहायके प्रोटेस्ट खायलाय ओ पार्टी मुंनो बाहायके प्रोटेस्ट खायलायनाय ओ पार्टी मुंनो बाहायके जों सिलेंलायनाय अब जत लोकरं थामनि हास्ते त्रिपुरानि जत जागानो अबनो ति प्रासारकनो रोंसोरनाय म थांथुन थोंरों म थांथुन जत हदानि म थारक अबनो पार्टी मुंनो सिलिं मुंफनु देहनै आं अल त्रिपुरा ककरक मीडिया फोरमनि फाइजोंति कयु जतनन खुलुमका जे चाइसो अनुसाइड फेमिलि नो सेकेन्ड नाइटुं जों 1900 सालनि सिमि ताव 120 बोसोर हुखा ओ जागा जों सानिचु इसु बसबास खालायहै ओ जागानो ब्रक लानो नाइटुं फिगारि फार्मिं सोलार प्लेन मिट प्रसेसिं तिनि अबनो तुई जों प्रत्येकटा पारानि गुगल गुगल खालायथुं ब्रक सालायथुं तिनि बिनो सामु अ सेम सामु नो तुई जों राजकुमार आइता पारायता थाइथुं हठाৎ क्लाय 20 থেকে 25টা গুন্ডা বাহিনী आनी पर हठाৎ क्लाय आक्रमण क्लायका आनी कैमरा जत सुइट लाखा दादा बागदा कैमरा जत सुइट लाखा এবং আনো হারাম খবই প্রচন্ড বুহানি বুকু তো প্রচন্ড আগানো মকল বাতক সিয়েরু হলাইনো ও জায়গা গো গুন্ডা বাহিনীও সানি ব্রুক 20 থেকে 25 জন তুমি ব্রং নাইলাই তুমি বুনাইবো বাইনি ব্রুক প্রচন্ড দুইজন ব্রুক বুহা প্রচন্ড মানে দুইজন ব্রংনি বাইনি ব্রুক বলতে ব্রংনি দফানি ব্রুক দফানি তো ওয়ানচা না আচ্ছা কেউ প্রটেস্ট ক্লাইনি সিকাং কাই ফিয়া জায়গা जों ও জায়গা না তুইছি जों ও জায়গা না একাত জাগনে কেউ যদি বাঁচাইয়া কোনো সলিউশন খালাইয়া কেউ পুরো থিনাই আং তো থিনাই প্রথম গুলি আং জানাই আং তো প্রথম বুঝাখা অবনি পুরো কোনো তো ফাজর বাঁচাই আং শেষ নাই এই সে ক্রক এই ঘটনা তুই কেউ যাতে ভায়োলেন্ট তাহলা দি পাহাড়ি বাঙালি বাই মানে আতঙ্ক তাছড়া দি ইবনে বেহলাইছো সমাধান খাইমা নাও বনো সিনাই সারা দেশে তাহলে নন তোমার পলিটিক্যালি নন অ্যাটাক লাইকা ব্রং পানো পলিটিক্যালি এরকম অ্যাটাক লাইকা তবে আং কোনো পলিটিক্যাল নি নেতার অনুভূতি শুন নাইয়া ব্রক কিন্তু অনেক বখাকে অ্যাটাক লাইকা আং সামিয়া এরকম না আনি অবস্থা সিরিয়াস আনি আগার আং হিসাবে ট্রিটমেন্ট খাই নিব আনি ঘটনা নাকলে আনি মা ভালা 95 বছর কি 85 বছর কি প্রতিটা একমাত্র রোজগারি ফটো আনি आं जति अवस्था क्लायतुंले आनी परिबार सरनाय नाय ब्रुकनि थानि सामुं तां ताय ताव आंनि अवस्था किउ आनी पिछनो बासानाय करे नंगलाय रिपोर्टार तुम्हार चैनेलनि रिपोर्टार नों आं कक त्रिपुरा तिसरां जाति दुइटा चैनेलनि रिपोर्टार आं रिपोर्टार रंतु तिसे ब्रागानो एरकम हामला क्लायतुं पुइ थुइ तुं तुं भुटानानि चे प्लेन क्लायजाग ति साधारण ब्रुक नारतुआ साथाय ini kamera boro ani kamera temrang tong manjia memory manjia khub muluban footage tungoro mobile shop ni haja konga mobile let lang mandia mobile lang to ha camera kri tabuk memory kri chotut lai thaka ei gotna na khana kankle ani bike ai stop teno pori kare tung ani ma baba ko anu 2 বছর 80 বছর পুরো থিথানি গটনা খাকলে একমাত্র রোজ গানি সুসুখাং आं तो नुगो जाने मादिया घटना ब्रं नाले पुरा थितानानै मा बाप थाकले नों तो हन नाय तो सान नों तो आं जदि तो केस क्लायो ब्रं आन हर बुकथाय क्लायरो न এই সে ক্রক এই যে দুশিরক যে খালাইকা আপনি বিরুদ্ধে নং তো सान नाय आं तो शास्ति नाय ब्रं न लोकालनि किसु तुम বাইরেनि किसु लोकाल बुरु रकनि प्रश्रय ब्रग आजके रकम आनि पर हामला खालाय माने सारात एक रिपोर्टर ऊपर हमला खालाय माने सारा त्रिपुरा नि रिपोर्टर ऊपर हमला खालाय ऐसा आनी क्रक आं तो थिरा नाय तुंगो आं थिनाय सालको नरक तायाका दि ऐसा आनी सेस गयमुं सेस सानमुं 300 ए जायसो अनुसाइड फेमिलि न ब्राव उच्छेद खायना नाय तुंगो जायसो अनुसाइड फेमिलि नि उय आं बासाबानि
tuani news klai honi brok han honi tungo nungko Tripura tuani news klai serang jatio tuani news klai omahina sai tungo